खुन्थिया गायनांगोनदां आदै न'आव बिरखारना खाबा माबागोन हरै सिंना जाबाय ओइ फोरलानिखौबो होनांगौमोन हरै दा सोलांनो उसुबिदा जाया आफसबो जाया औ र' नैबे नांगोन दा नैफाय फोरलानियाव फिसाबाबो जाबाय एसे फिसा फिसाबाबो नैफाय नांगोन ना नैफाय बे फिसाखौ सोनांगोन ना आदै नैफाय फिसा फिसाखौल' सिं साजायना माननो आन्थाल' एसे नङा नायनानै माबानो हाबाय नों र' आदै दुरुंखौ मोनबाय हा दोंसे बिदि खानोसै बै गनजों खानांगौमोनदां हा गनजों खाबाय ए बिरखारैनि दान्दा माबाजों दान्दाजों गोदान रोखोमनि दान्दा ना बे आदै जानलाखौ बिदि नुफेरदों नों हा नुफेरदोंमोन अफायबा बिदि औ जायाखै मेगनाव नांगोनलै बे माबाखौ एसे बोखेनानै दोन एसे फिसा फिसाखौ सोहरनांगोन सिङाव खोनाबाय हो बेखौ गन दोनांगोनदांलै दा जानोलै माथाय बेसर फाथो सोनदां दाबायदियाव बेसर फोजायो जानो मा फोखो अख' दानस'नो होदो फिसा फिसाखौ बिदिनो सोना होदो सिङाव सिङाव जुंखामा मोनजागोन ना मोनजायालै आदै हा मोजां साजायनानै होदो होमबा
ओंखाम जानो हायिया खुरैसेनो मानो ओंखाम जानो हायाखै हा बेल' औवा दाननायखौ मेंबाय नों हा मारै आसमला मालाय जेबोखौनो मोना हा मानो मेंनानै मोजाङै साजायजोबदो आदै खोनाबाय बै सबायबिमाखौबो एसे माबानांगोन नामा सोदेरनांगोन नामा फिसा फिसा नायजोबदो नङा होमबा सनजयना मा मा मैगं ओंखारखो बब्राना थाङा नामा नोंसोरनिथिं बब्रायाबो गायदोंमोनथ' एखे लाबोदोंमोन जों बामबुला नाम मोजाङा बेना हा ए हरैजाय अखा हाबा एसे जागौ हनै माबा थैजोबखोना माखो दाबादियाव मानो गायनांगौ दे थोदस थैजोबगोन बेथ' दै होबाय थायाबा उदासिनिखौ एक्सट्रा जानला बानायनांगोनलै नङा होमबा लायबावनांगोन नामा जांसिया
अखा हाबालाय मोजां जागौमोनलै ना खेबसेबो हाया
रिजार्भ बारिखौ खेबजोब्बाय आं आसिमल मालाबा अखा हासिगोनदां ना साइसआ दस्रा जाबाय दैया बेसे गोबाव गयो थाल मोनानो हिसाब लानाय जाया एखे टाइमाव हगारा औ गोबाव हगारो दाउ खौवौआ ना माबाया थाइबेंआ बिबार फिथाइ थायहांबावबाय माला हास्लाबथारालै जानला होनो होननानै गोरानाव जामब्रिबाय गोरानाव जामब्रिना थानाय बिदि जाबाय औ समाव दै
थाया दा बे दै गैया नालाय आरो बोथोरा गावसिनि टाइम जाखायाखै दा बे मटरजों दै होबाय थानायखायसो थायदों बे गावसिनि माबाया गैया नालाय नांगौआ देरखाया बे जेला माबागोन अब्लाना बिदिनो जाखायो दाबादियाव मैगंनि दिनद्राय नंखायाना औ देरखाबाय नालाय थाब थायसै होमबाना नों अखा हानाय बोथोराव गायबाबो नों हास्लाबहैखाया एडभान्स औ थाब थायबाय औ बिसोर थाब माबा थानोसै रा रायजो फाग्ला उन्दुनानैसो दं दा खानाया दादुआ जेबो मैगं गैया दाबो बेनाव हो बोरै थानो हायोथाय फाग्ला नङा मावखायालै गामियाव थानानै नों मैगं थाइगं खालामनानै जायाबालाय मा जाबावनोसै हो आसमल टाउननि मानसिफ्रा मैगं खालामनानै जाजोबो दाना सिटियाव थाग्राफ्रानो नङा गन मोननै समान समान लाबाय बेखौ एसे बारा खय फुटसो बारा लादों हो 6 इन्चि
बेसेबां दं? एसे बारासो जासिगोन नामा? बारासो जासिगोन नामा? बारा जाबायसो नामा आसमल? हिसाबा बारा जाबाय नामा? अरजाथ'वा नङा होमबा? बानायबासो गुफुङासो आफसखौ जायो। राजेबमोननि न'जों बे समान जायो बेयो? औ गोलावा बिसिना माबाबा 22बा होमबा 20बो एसे 20 फुट बेनिफ्राय 7 इन्सि बे बारा जाबायथ' बे ना? बारा जागोन होमबा माबाया बे दाइनबा एसे बारा जाबायगोन। बै साइडनि जिं जिंनिया माबादोंना अरजाला माबा जाबाय। बेखौ मोननै मोनसे गारिनि ना बेयो होमबा? एसेल' बारा जागोनदां। औ ओइ थिगैनो दं थिगैनो दंना? आरो गेजेरावबो ब्लें माबायोबा गेजेराव माबा होनांलालै पार्टिसन होनांला होमबा? खुन्थियाल' होनांगोन गेजेराव खुन्थिया मोनसे होबाय नङा होमबा? जिंनिखौ गायनो हाबानो जायो हिसाबनि माबाबाय ओमफ्राय नङा होमबा? प्रब्लेम गैया। ओइ खिन्थु बेराखौ बेसे बोखारनांगोन आरो जेबो नङा ओरैजाय होबाय बेखौ थिं आग्लायोबा बेराखौ ओरै खोलानिखौ माबा जाबाय नङा? मावबासो थाल मोनोलै प्रेक्टिकेल मावबासो नङा? औ राजिब मोननि न' गंनै नांलायलायगौ आरो गारि मोननै दोननो होमबा?
चन्दना दैखौ नायोना आदै जहोजोब्बायसोना आरो आंलाय खाखाबाय थाइसिगोन नामा हा थाब बिबार माबायोलै ना माननो मोनबानो जाबाय हा बे जिंखायासो माबाद्राय जादों नामा जिंखाया रोजाद्राय जादों हो आदै जिंखाया बै जिंखाया रोजाद्राय जादों नामा होनदां बिफाङा गायस्लायलालै नङा जाबायना होबावनांगौ मा होनदों सैखांबाय